नाफाति ओइ नाफाति बबाव थांखो बे जाम्बिया इहिहि आं अबाव थानांगौ जाखो आयं आं बावनो दंमोन आयं बुंदो मा खामानि दंमोन माथो खालामामोन आयं नों मैया खिथादोंमोन ना आयं आलासि फैगोन होननानै न'आ मैला मैथा थानो मोना बेनिखायनो बेरे फुंजानि सिखारना न' सिबदोंमोन आं आयं दिनै जोंनि न'आव बिनानाव दुमफैफैगोन बेखौ मोजाङै जाहो लोंहो बिदाय हरनांगौ हे जागोन आयं बुरै जागोन जेरै नों बुंदों बिदिनो जाजोबगोन ओमफ्राय बे बिदाय हरनांगौ मा आयं ना मोसाना दिन्थिहरनांगौ आयं आयै माबायदि रुवाथिहाय बिदाय हरनायखौनो बुजिलायि आयै मा एसे जाम्बिलै नों थांदो खामानि मावहैदो है आयंआ खोन्थायाबो माबायदि रुवाथिहाय बे आयं ओइ मा जाखो हासिबानो गजोब्बाय नै बोरै सैथाय आयं आयै माबायदि रुवाथि मारलै हासिबखौनो सोनो रोंलायि आं हाथारलासो खर'आनो गरम जाजोब्बाय आंनिया नै हासिब गनायखौ ओरै सोयो ओरै न' खामानिफ्रा मोजाङै मावदो 2 hours later. आब' ओइ आब' सफैबाय बिनानाव थांदो आथिं आखाइ सुनानै न' सिङाव हाबफैदो खामसालियावनो जिरायसो फैदो बिनानाव जिरायफैदो आगै जिरायदो बाहायनो बिनानाव नोंखौ नायनो लुगैनानै फैथारबाय आं आब' फैबाय मोजां जाबाय आगै नोंखौ नायनो लुबैनाया हाथार खालामोन ओइ नाफाति दै गुसु गिलासनै लाबोलाय औ लांगौ आयं नै आलासिनो होगोरदो मानो आयं आलासिनो होगोरनांगौ जाम्बिलाय गोजाननिफ्राय फैनाय मानसिनो ओहो आयं आं नोंनोसो होगोरगोन नोंसो आंनो फैसा होयो दा आयै माबायदि हिनजावलै बे सोर बे आब' बे रुवाथिसो आगै दाखालि लायदां न'आव रावबो मावग्रा गैयिखाय माथो जाम्बिथार बेलाय आब' माथो होनबावनो रुवाथिखौनो नागिरनानै मोनला दानि जुगाव
आयं नोंनो लोंग्रोदो। आगै नोंनो लोंग्रोदो। हरदो आंनोबो खामानिफोरखौनो मोजां मावनो रोङा। बेखौ लानानै थांदो खामानि मावहैदो। Two hours later. अबाव थांनो नाफाथि रुवाथि? मा नांगौ नोंनोलाय? हे मा जातनि रुवाथिलै बे? ओरैनो सोंदों आरो। नै जाम्बि दिनै गोथार बाराय बिस्थिबार। दंफां लाइफांखौ खुलुमबा साननाय जाफुङो। खुलुमहैनांसिगोन अब्ला। थादोहाय नोंहा आंहा थांसै। जाम्बि ना जाम्बि मा रुवाथिया? हो नारेंखल बिफां। बे बिफांखौनो खुलुमनांसिगोन आं बोर मोननायनि। हौवा गोसोथोनायखौ मोनथारथोंलै साला। मिसोर नालेंखर बिफां नोंखौ खुलुमनाय जाबाय दे। आंनि साननाया जाफुंजोबथारदों। इसोर जाफुंजोबथारथोंसै। इसोर जाफुंहोजोबथारदो दे नालेंखर बिफां इसोर। है जाफुंसिगोनलै साला। टेनसन गैला आंहा। हो मा बिफां बे? लोखि फुल बेखौथ' आं खुलुमबा साननाय जाफुंजोबथारसिगोन। इसोर लोखि फुल आंनि साननायखौ जाफुंजोबथारदों लोखि फुल।